Ni getar fil aku dapat semuanya di bukti tempat luar profesi mati amat kiri bintang nanti rupai ada lagi saya dalam suni biban kiri dikasih lagi lain dalam suara lagi semua pani getar setelah berbeda. Durai बर' फरायसा आफादनि 58थि बोसोर बे 58 बोसोर जानाय मोनसे फरायसा आफादनि गोथार फिरफिलानि सिङाव जोङो बयबो थैहै गसंनानै दङ। बेखायनो जोङो दिनै बेयाव गोथार फिरफिलानि सिङाव साफा साफा हारि सिबिग्रा हारिखौ मोजां मोनग्रा हिसाबै मुंख्लंफोर नोंसोर बर' हारिनि मुङैनो अबथिरा मुंख्लंफोर नोंसोर बर' हारिनि मुङैनो अबथिरा दावहा फोथाराव सुथुरजों नारा नाथा दावहा फोथाराव सुथुरजों नारा नाथा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आफादगिरि मासिखौ लानानै खामानि मावदोंमोन आरो बिनि सेर सेरनो बिथाङा कटन कलेजाव फरायखांनानै बिथाङा MSc खौ पास खालामदों। बेनि उनाव बिथाङा साख्रिबो लानो हानाय पजिसनाव फैदों। बेनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला खौसे जाबा सातजौ गोबां गिदिरफोर दंमोन बेखौ जथायथि खालामनायनि उनाव 1993 गेस्टा समनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बर' फरायसा आफादनि खामानिखौ मावबोदों। बयबो मिथियो जाय माहारिया मुंख्लंफोरखौ बेसेनो रोङा, जाय माहारिया मुंख्लंफोरखौ सिबिनो रोङा, बे माहारिया बुहुमाव थांना थानो रोङा, थांनो हाया। बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बर'फोरनि मोनफ्रोमबो हाबाफारि मोनफ्रोमबो समावनो जों बिथांमोनखौ गोसोखांनायखौ जों नुयो आरो बिनि थाखायनो जों दिनै माब्लाबा बेसेबां बारहुंखायानो बारा मानो जों खौसेनि लामाखौ खौसेनि खोथाखौ जों बुङो। दा बेखायनो आं बर' फरायसा आफादखौ अराय सम खर' गंग्लायै साबायखर बावो। बिथांमोना जोंनि गेजेरनि जोंनि समाजखौ जोंनि हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय थामोनथानि थाखाय जिउ बावनाय मुंख्लं जोहोलाव जों बिथांमोनखौ जों अराय सिबियो आरो बे सिबिनायनि थाखायनो जों दिनै बिथांमा होलांदों बा बिथांमोननि जिउ बावनायाव जों मा मोनदों मा मोनाखै बे मेटार नङा, खिन्थु बिथांमोननि जिउ बावनायनि थाखाय जों दिनै बिसिम जोंनि थांनानै थानो हादों, जोंनि बे थासारिखौ मोनफैनो हादों, बे जोंनि थाखाय गेदेरसिन बिहोमा आरो बे हारिनि गाज्रि मावगोन हारिनि जाबाय दे
Oke, Muria. खाफाल गोनां स्टार्टिं माने जागायजेननाय पार्लियामेन्टनि जागायजेननायनिफ्रायनो बालिसिटा गामियाव दिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरारि थान्दै जखनथाइ जादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दा बे समाव थान्दै मेल जागासिनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि आफादगिरि करेनेल दैमारि बिथाङा दा बे समाव बिबुंथि लाखिबाय थादों आरो बिथांनि बिबुंथि जोबनाय लोगो लोगो जोंनि गाहाय थान्दै मेलनि जि सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। नै दा बे समाव थान्दै मेल जागासिनो दङ। दिनै नायोब्ला नुगोन जोंनि एससि स्टुडेन्ट जोंनि माने दा नाय मेट्रिकआ जासिगोन जायखौ दखरा एबसुआ थांनाय गोलाव समनिफ्राय नोजोर होबोदों आरो बेखौ फोसाबनायनि बै फोरोंगिरि थिसननायनि खामानिफोरखौ मावबोनाय जादों। जाय फरायसालिया दिनैसिमबो सरकारि जायाखै बे फरायसालिखौ सरकारि खालामनायनि, जाय फरायसालियाव दिनैसिमबो फोरोंगिरि गैया बै फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ जोङो दिमाकुसि दखरा हिसाबै खामानि मावबोदों आरो मोनफ्रोमबो फरायसालिखौ मोनसे मोजां थासारिसिम लाबोनो थाखाय बोरैहाय जोङो खामानि मावनांगौ बेखौ जोङो नोजोर होबोदों। दिनैसिमबो दिमाकुसि दखरा एबसुनिफ्राय गंनै फरायसालियाव दखरा आफादनिफ्रायनो फोरोंगिरि थिसननाय जादों। नै थान्दै जिरायनायाव फैनाय आलासिफोरखौ ओंखाम जाहोनाय जादों बिथिंहाय। हा? बेखौ जों जुदि दिनै फंनैसो रावजों जों जुदि रायखांहरफिनोब्ला जोङो बुंनांगोन जे जोंनि हारिनि सिनायथि, थामोनथा, रैखाथि आरो बे जोंनि समाज बेखौ गोजोर खालामनो, रोखा खालामनो होननानै बै समनि लाइमोनफोरा बर' रायजो राजानि मददनि गेजेरजों 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि खालि बे एबसुखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होदों।
दुलाराय बर' फरायसाफोरनि गोथार बिरबेलाखौ बोख्लायनो थाखाय बयखौबो निउसमाव खावलायहरनाय थाबाय। Absolutely. Absolutely. Absolutely.